खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। धेमाजिनि सिमेन्ट सापरियाव जनाय बियाब थाखोनि खेल महारान। बाक्सानि सालबारियाव स्किल एमप्लयमेन्ट एन्ट्राप्रेनारशिपनि जुनिया मावबादा। गसाइगाव खासियाबारियाव 200निबो बांसिन इउपिपिएल बिजेपिनि मावथिफ्रा बिपिएफआव जयनिं जादों। 3 कौटि रां घुस लानानै इडिनि मावफारिया मादुराइ पुलिसनि जेयाव। 7 सान हाथियार दोनथ'नायनि उनाव इजराइलआ गाजायाव गाग्लोबफिनदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। डिसेम्बरनिफ्राय 10 डिसेम्बरसिम धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरियाव जनाय विधानसभा बियाब थाखोनि खेल महाराना जागायगोन। सिमेन्ट सापरि मिनि स्टेडियाम, एसबि बर' गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथार आरो सिमेन्ट सापरि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव सप्ता नाङै खुंफुंजानो गोनां खेल महारानाव जनाय विधानसभा बियाबनि गासै गं 32 गामि पन्चायत आरो सिला फोथार नोगोर कमिटिनि गेलेगिरिफ्रा बाहागो लागोन। जागायनाय हाबाफारियाव मेथाइ रोजाबनो मुंदांखा देंखोगिरि प्रिगु काइजोबा बाहागो लागोन। लोगोसे लखिमपुर लकसभानि एमपि, जनाय विधानसभा बियाबनि एमएलए, जिल्ला बेंगिरि, महकुमा बेंगिरि, समाज सिबियारि आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लागोन। सालबारि कलेजाव बिटिआर आदब खायदा गोदानै थिसननाय आरो उद्योगारि बिफाननि बानजायनायाव मोनसे जुनिया खुंफुंनाय जादों एबा सेमिनार सावरायमा जथुम खुंदों। थिसन जानाय रोंगौथि गियान मोननो बांहोनायनि थांखिजों खुंफुंनाय जथुमाव बाहागो लादों सालबारि कलेजनि 200निबो बांसिन फरायसुला फरायसुलिफ्रा। बे जथुमायाव फुंखा सुबुं महरै बाहागो लानानै स्किल एमप्लयमेन्ट एन्ट्राप्रेनारशिप बिफाननि बोसोनगिरि रन्जन के बडुआ फरायसुला फरायसुलिफोरनो स्किल एमप्लयमेन्ट एन्ट्राप्रेनारशिपनि सोमोन्दै फोरमायथिनानै फोरोंथाय होयो। बे जथुमा मेलाव लोगोसे बाहागो लादों 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर', सालबारि बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि बिनद मुसाहारि, सालबारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारी, बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उमेश दैमारिजों लोगोसे गोबां मानिजाथाव सुबुंफोरा बाहागो लादों। स्किल एमप्लयमेन्ट एन्ट्राप्रेनारशिप बिफाननि बोसोनगिरि रन्जन के बडुआ बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि बिटिआर सरकारनि बानजायनायाव गुबुन गुबुन ओनसोलावनो खुंफुंनाय मावबादाया सोलिगासिनो दङ। जायफोर फरायसालियाव फरायबाय थानाय फरायसा फरायसुलिफ्रा साख्रि लानायाव माखासे रोंगौथि गियान मोननो बांहोनायनि थांखि, बेनि सोमोन्दै गोनांथार माखासे लानाय जादों। सासे फरायसा एबा फरायसुलिया इयुनाव साख्रि लानायनि अनगायैबो गुबुन हाबा माबायदि मावनानै जानो हायो बेनि सोमोन्दैबो गुवारै सावरायज्लायनाय जादों होननानै फोरमायदों। गसाइगाव खासियाबारियाव 200निबो बांसिन इउपिपिएल बिजेपिनि मावथिफोरा बिपिएफआव जयनिं जादों। गसाइगाव खासियाबारियाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि जयनिं हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं गसाइगाव विधानसभा बियाबनि बेन्दोङाव गोग्लैनाय खासियाबारियाव सनिबारखालि बिपिएफ राजखान्थि हान्जानि जयनिं हाबाफारिया जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव बिजेपि आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गोख्रों मावथिफारियाफ्रा इउपिपिएल दोलोनि सोरखार सालायनायखौ मोजां मोनाखै आरो रायजोनि नांगौ बायदि सुफुंनो हायैनि थाखाय गोबां इउपिपिएल मावथि कर्मिफोरा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जयनिं जाफैदों होननानै फोरमायदों बिपिएफ लाइमोन गांखंनि आफादगिरि नरपति ब्रह्मआ। तामिलनाडुनि मादुराइयाव इडि एबा इनफर्समेन्ट डाइरेक्टरनि सासे मावफारिया 3 कौटि रां घुस लानानै पुलिसनि जेयाव नांदों। शुक्रबारखालि पुलिसा सानानै दोननाय जेयाव नांनाय इडिनि इनफर्समेन्ट अफिसारनि मुंखौ अंकित तिवारी होनानै सिनायथि होदों। तामिलनाडु पुलिसनि एन्टि कारापसन ब्रान्चआ नोगोद 20 लाख रांजों लोगोसे मादुराइनिफ्राय 8 किल'मिटार गोजान हाइवेआव अंकित तिवारीखौ हमदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला इनफर्समेन्ट अफिसार अंकित तिवारीजों 3 कौटि रांनि रादाय जादोंमोन आरो एडभान्स हिसाबै 20 लाख रां होग्रोनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि हमजानाय इनफर्समेन्ट अफिसार अंकित तिवारीआ 2016 मायथाइनि बेटचआव इनफर्समेन्ट अफिसार महरै मिरु सोरखारनि इडि बिफानाव हाबदोंमोन। बेनि सिगाङाव अंकित तिवारीआ गुजरात आरो मध्य प्रदेशआव खामानि मावबोदोंमोन होननानै मिथिहोदों।
स्नि सान हाथियार दोनथ'नायनि उनाव हामासनिफ्राय मोननो लुबैनाय बायदि लांखार जानाय सुबुंफोरखौ मोनफिननो हायैनि थाखाय इजराइल आर्मिया फिन गाजायाव गाग्लोबफिनदों। गासै 400 बमा गावनानै गाग्लोबफिनदों इजराइल आर्मिया। जाहोनाव गं 20 बिल्डिं न' आरो सा 184 सुबुंनि जिउ गोमादों आरो 589 जोखोम जादों गाजानि कस्टेल बर्डार एरियायाव। इजराइलनि एयार फोर्स आरो नेभिया बमा गावनायाव गाजायाव उखुन्दै आरो उखुन्दै खुजोबदों। मख'नो गोनांदि इजराइलनि गाग्लोबनायाव गाजायाव दासिमाव सा 15,200 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो 40,000निबो बांसिन सुबुङा जोखोम जानांबाय। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।